नै लोगोफोर न' खाथियाव माबा हाग्रा दोनबाथाय मा फैनानै थाफैयो माबा बोरिनि साम' लादायनि गायसिमोन। हेल' गाइस, गिबियावनो दिनैनि गुबुन गोदान मोनसे भिडिअ बयखौबो नोंथांमोनखौ आंनि तुफान दैमारि इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै लाग्रोबाय। ओमफ्राय आंना दिनैनि भिडिअआ मैयानिसो जागोन आरो गाइसमोन। ओमफ्राय मैया थाम्बनेल बानायनाया मिस्टेक जादों आरो गाइसमोन। भिडिअखौ होआसै, ओमफ्राय थाम्बनेलावल' होफाबाय। ओमफ्राय भिडिअआ ओमफ्राय बेखौ होफाबाबो गोलाव जागोन साननानै आं बेखौ दोनथ'नोसै होननानै माबाखादोंमोन। ओमफ्राय थाम्बनेल बानायनायाव मा खालामखो, भिडिअ होयिखौनो ओमफ्रायो थाम्बनेलाव बहायना होबाय आरो गाइसमोन। ओमफ्राय नोंथांमोना गाज्रि दामोन आरो। ओमफ्राय मैयानि थाम्बनेलखौ मैयाबो होदों आरो दिनैबो होदों, बिदि दासान आरो गाइसमोन। ओमफ्राय मैयाना ससेया भिडिअआ मैया ससे होनाय जायासै आरो, ओमफ्राय थाम्बनेलावल' माबाना होनाय जाबाय। ओमफ्राय मैयानि थाम्बनेलाव जि ससे माबा खावसे होदोंना, बेखौ दिनैसो आगारगोन आरो गाइसमोन भिडिअखौ। ओमफ्राय नोंथांमोना दिनै बे सानसेनिफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो। ओमफ्राय सोरबाबा चेनेलाव गोदान फैदोंबा अननानै साबस्क्राइब खालामना होदो। ओमफ्राय नोंथांमोनाबो दिनै बे आं सानसेनि भिडिअआव जोबजासिम थाफादो आरो। ओमफ्राय बिदिब्ला फैफादो, दिनैनि सानसेनि भिडिअआव आं मा शेयार खालामनो हायो नोंथांमोना एसे देखायलांनो नाजानोसै। फैफादो आंजों लोगोसे। ओमफ्राय दिनैथ' जोंहा रावबो गैया आरो, आइया मैगं लांदों बाजाराव। बुधबार बाजार, बुधबारनो सुनिबार बाजार, उदालगुरि बाजार जायो आरो गाइसमोन टाउनाव बिदिनो सप्तायाव खननै जायो आरो, बुधबार आरो सुनिबाराव बाजारा आरो। ओमफ्रायथ' दैलि मार्केटआ टाउन नालाय थाबाय थाखायो दैलि। ओमफ्रायो स्टेसन खाथियावबो जायो आरो, दैलि मार्केट जाखायो। ओमफ्राय बेयावबो मालाबा लाङो आरो मैगंखौ। ओमफ्राय बांसिन लांनाय जाया आरो, मैगङा एसेग्राब गैया नालाय। ओमफ्राय जा एसे न'आव ओंखारदों बेखौनो बुथुम लाना थाङो आरो गाइसमोन। ओमफ्रायो नोंथांमोनथिं मैगंफोरनि दामा बेसे खोन्थाहरलाय। जोंथिं दामानो गैया। ओमफ्राय बानलुफ्राबो फारलासेयावनो 200, ओमफ्राय 250 बिदिल' आरो गाइसमोन। ओमफ्राय लिस्रि मैगंफ्रा बिदिनो आरो, मोजाङा 100 मोनो, ओमफ्राय 120 बिदि मोनो। ओमफ्राय एसे माबा गोनाङा नानिखा गोनांफ्रा 80 थाखा बिदि मोनो आरो गाइसमोन। फारलायावसो दै, सेरसेयाव नङा गाइसमोन, फारलायावसो आरो। फारलायावथ' मिथिखायो सेरबा थायो होननानै नोंथांमोना, सेरबाजोंसो फारलासे जायो नालाय, बिदिनो आरो। ओमफ्राय खुस्राफोर जिरायना फानबालाय एसे दाम मोनो आरो। ओमफ्राय बेसेखौलाय जिरायनानै फाननो होननानै बिदिनो बेफारनो हरजोबो आरो जोंहा। ओमफ्राय बानलुफ्राबो जिरायना फानबा 20 थाखा मोनो, 15 थाखा मोनो आरो। ओमफ्राय बिराद दामा ओंखारदों नालाय, ओंखायनो जेसेबांनो बेफारनो हरनो हायो एसेबांनो मोजां जायो आरो गाइसमोन। ओमफ्राय जिरायना फानबा नांद'नो नागिरा आरो गाइसमोन, बेनिखायनो बेफारनोसो हरजोबो आरो जोंहा गाइसमोन। ओमफ्राय बिदिनो खुस्राफोर सोरबा साफा सानैनो बिदिनो हरो आरो 20 थाखा फवानि माबाखौ आरो, बानलुखौ आरो। ओमफ्राय बांसिनानो बेफारनोसो हरजोबो आरो गाइसमोन। ओमफ्राय मा लांदों र', थालिर लांदों आरो गाइसमोन। ओमफ्रायो लिस्रि मैगं, ओमफ्राय बानलु, बेल'सो लांदों आरो। बेलेग मैगंथ' बारा ओंखारखायाखै। खुमब्रायाबो दासो बैसां मोनहांदों, अबा दासो बेरहांदों, लावआबो बहलाबो बिदिनो आरो। ओमफ्राय दैज्लांनि जोगोनाराबो दासो माबाहांदों, बेरहांदों। मालाया दा थाइजोब्बायानो बेलेगफोरनिया, मालाय हा मोजांफ्रा, जोंना हाया बाला नालाय, बेनिखायनो गदायसो गायनो गोनां जायो आरो गाइसमोन। ओमफ्राय दैज्लां बहरावसो ओंखारहैसिगोन आरो बेफोरो दा गायनाया गाइसमोन। बिदिब्ला फैफादो लोगोफोर, आंजों लोगोसे रायज्लायनायासो बांसिन जाबाय। थालिर फिथाइ जानि लोगोफोर, थालिर फिथाइयानो गाजोबनायसो। मिथियां, बेखौ नायबाय थायो नामा, गावथारनासो जानांसिगोन बे दाउखौ। मालायनावसो थाहैदां, लोगोफोर थालिर फिथाइ जानो आरो गाइसमोन। माबानि आरो फंबायमोनहानिसो आरो गाइसमोन। मैया नायनो रोङासैदां, मोनजोबना थादों नै। ओमफ्राय फाननो हरफाबाय आरो नै जोंहानो, गाबोन लांफाथों होननानै। लोगोफोर, ओमफ्राय नै जोंना दाउस्रि आथिङा जि फुद्रुनद्रुन बारनानै दं आरो। ओमफ्राय जा अफार जाबायना, आं बेखौ फुजोबनोसै, माखासे फुजोबनानै ओमफ्राय गोदान गायना होफिनसै आरो गाइसमोन। माबाल' नै, मा कालार होनगोन बेखौ, येल' ना मा होनो, येल' ओमफ्राय आं बेखौ फुनानै गारगोन आरो। ओमफ्रायो आं अफार जाबाय नालाय, कालारानो गोजा दंमोन आरो, गोजायैनि खमथार। ओमफ्राय आं बेखौ गोदान गायना होफिनसै आरो, बांद्राय दोनजायालै न' खाथियाव जेव आयौ, गोदान माबानानै होफिनसै, अफार जाबाय, हाग्रा गुदु नुयो। गोदान गायस्लायना होनोसै आं, बेखौनो बस'नानै गायसैमोन। अफार जाबाय नै हाग्राया, लानजाय गोलावसो थानो गिजालाय लाङो आं।
अमानो हैनांगौ अमाया जासोगारो जोंना बे दाउस्रि आथिं फुलखो ओमफ्राय गंगार दुन्दियानो जि थुब्राब्राखा गायना होनायमोन सिगां गैयासो गैया दाना मेरला जास्राबाय आरो गायसिगोन ओइ गोदान गायना होफिनसै हाग्राबो हाग्रा नै मा बुस्थुमोनलाय बेगरानो रज'बावोसो दाउस्रि आथिङा गायसिगोन ओइ गंगार दुन्दियाबो फुजालाय लांसिगोनसो साला मांग्रोबोल' बिबारा आरो जि खम बारखायो नैबेखौ आं गायना होफिनदोंमोन गदायनो माबा मांग्लबदोंल' बिबारानो बाराखै ओमफ्राय है सान्दुं नाङिखायनो मांग्लबोदां आरो गायसिगोन माबायाबो खासिथारा ना मा होनो खासिथारा होनो आरो बिथिं बबेबा जायगायाव ओमफ्राय जोंना आरो गंगार दुन्दियासो होनो बिथिंजाय गंगार दुन्दिया खासिथारा बायदिबो नुखायो आरो खासिया माबा हाथाय दंजोबो ना बिबार फिथाइ थाइजोब्बाय आरो गायसिगोन ओमफ्राय नैबेयो माबाफिनबासो नैबेफोरो फिथाइया मोनबा ओमफ्राय देनां जेव रज'सिगोन आरो गायसिगोन सिरिनानै हाग्राबो हाग्रा मानो एसेबां हाग्रा जायोलै ओमफ्राय आं फुजोबस्राबाय नै बेखौ गायना होफिनसै गोदान नैयाव गोजा दं नैथिंबो दंजोबोमोन हाग्रायानो अफर जाबाय नै फुनासो गारजोबनांसिगोन माबा हाग्रा दुब्रि हाग्रा नांगौ जायो नालाय न' खाथियावनो गायना दोन्दोंमोन आरो लोगोफोर ओमफ्राय दा बांद्रायबाय नै फुनासो गारफिनजोबनानै गोदान रज'होफिननांसिगोन रोदा थाबानो रज'खायो नालाय नैबेखौ खेबस'नो गायफिनना होनोसै आरो आं बेखौनो ओमफ्राय माखासेखौ अमानो हैजोबनोसै बारायखायो नालाय एसेयानो बिबार बारनायखायनो एसे फुजोब्बाय आं लोगोफोर बिबारानो गोजाया बहुद खम बेनोबा मेरला जागोनलाय आरो गायखांबाय आं गायसिगोन नै बेयाव मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सय सातथा गायना होबाय आरो जेनेबा देनां नै बेबायदि जालायगोन आरो जाब्बुर ओमफ्राय आं बेखौ अमानो हैनोसै आरो गायसिगोन ओमफ्राय थिं हाग्राखौ फुना गारजोबनोसै एखे गुदुदु जाथारबाय नै लोगोफोर न' खाथियाव माबा हाग्रा दोनबाथाय मा फैनानै थाफैयो माबा बोरिनि साम' लादाय नै गायसिगोन बोरिनि साम' लादाय है बेनिखायनो आङो फुनानै माखासे गारनोसै आरो ओमफ्राय गोदान रज'फिनथोंसै आरो रोदा थाबानो रज'खायो नालाय दुब्रि हाग्राया बेनिखायनो आरो नोगोद बारायखायो बेबो बारायबाथाय नांगौ जायो नालाय बेनिखायनो न' खाथियावनो गायना दोन्दोंमोन आङो दुब्रि हाग्राखौबो नांगौ जायो फुजा होनायाव आरो फुजा होनायावल' नङा बियो दावायबो जायो बे दुब्रि हाग्राया इथिं मानग्लबलाजोब्बाय थोरोजा
लोगोफोर ओमफ्राय आं नै दांनानै लाजोबखांबाय आरो हाग्राखौ ओमफ्राय नैबे सेरनिखौ दोनबाय आरो मालाय रज'फिनसिगोन आरो बेयो रोदा दंजोबो आरो ओमफ्राय नै सिगां बेयावल'सो गायखानायमोन ओमफ्राय एखेबारे मांग्लबजोबदों आरो गायसिमोन ओमफ्राय नै गंगार दुन्दियाबो जा जाग्लोबनानै दं गायसिमोन फुनाबो गारजाया माजायानो मैगंफ्राव होबा गोथाव मोनजायोना ओमफ्राय बैथिं दावस्रि आथिं ओमफ्राय आं नै बे जाबोर जुबोरखौ ओमफ्राय गारहैनोसै माखासे गारहैखांबाय आं गायसिमोन